खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बादियै दिनै मावफुंबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दिनै CM स्पेसियेल स्किम बिथांखिनि गेजेरजों रायजोनि 9 थाखोनि गासै 3.7 लाख फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे बाइसाइकेल राननानै होयो। बाइसाइकेल मोननाय फरायसाफोरनि गेजेराव 56% फरायसुलि एबा हिन्जावसा फरायसाफोर। मख'नो गोनांदि फरायसाफोरनो बाइसाइकेल राननानै होनायनि उनाव दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरोंगिरिफोरनोबो थाबैनो स्कुटि होनाय जासिगोन होनना फोसावनानै होयो। बारग' NDPफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। पुलिस, रैखाथि बायदि हान्जायाव साख्रि मावनो हानाय बादियै बारग' NDP सोद्रोमाफोरनो फोरमानलाइ होनो फोसावदों। बारग' NDPनि दैदेनगिरि एबा आथिखालनि BTRनि MCLA सायखं बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गाबोन 14 अक्ट'बर सनिबार खालिनिफ्राय फोरमान बिलाइखौ होनाय जागोन। फोरमान बिलाइनि गोनांथिया जाबाय बेंक स्टेटमेन्ट, चेक मोनखांनायनि फट' कपि, आधार कार्ड, पेन कार्ड, बेडज नाम्बार। BTRआव फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन दोलोफोरा दाब दाब जायगाफोराव जयनिं हाबाफारि खुंगासिनो। बेबादि समावनो रुनिकाटा हालामनि 13 सानथालि हारिनि BPFनि मददगिरिफोरा BTCनि EM रन्जित बसुमतारिनि न'आव फैनानै हानजायाव हाबफैदों। दोलोआव हाबफैनायफोरखौ बरायनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों EM रन्जित बसुमतारि बिथाङा ओरैबायदि बुङो दि खाम्फा बरग'यारिया BPFनि सासे मोजां दैदेनगिरि। बिसायख'थि जेननायनि उनाव खाम्फा बरग'यारिया UPPL हानजायाव हाबगोन। 20निफ्राय 25% दंसै BPFनि मददगिरिफोरा। BPFआव चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा मोननै हानजा जाबाय। बावैसो साननि उनावनो खाम्फा बरग'यारिनि न' सेराव 600निफ्राय 700 सुबुंनि UPPL हानजायाव जयेन जानाय हाबाफारि लागोन। BPFआ खाम्फा बरग'यारिनो MPनि बिजाथि होनानै बिथांखौ राजखान्थियारि आरो रांखान्थियारि बिथिङाव लोरबां खालामनो नाजादों होनना EM रन्जित बसुमतारि बिथाङा बुंथिदों। सनितपुर जिल्लायाव साननि समावनो सासे बर' आइजोनि गंसे साइकेलखौ सिखावफोरा खावनानै लाना खारदों। सनितपुर जिल्लानि बेलस्रि ओनसोलनि सिङाव थानाय आबै सेन्टाराव सासे बर' आइजोआ गंसे साइकेल लाखिना दोनथ'नाय समावनो सानै सिखावफोरा लाना खारदों। उनाव रायजोफ्रा होसो होसो 3 किल'मिटारसो गोजानाव सिखाव सानैखौ हमनो हायो। हमजानाय सिखावफोरखौ उदालगुरि जिल्लानि अरांनि नबल बिश्वास आरो लसन दैमारि होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि बिसोर सिखावफोरजों लोगोसे गंसे टर्च आरो डेगार बायदि मोनफानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।